7 नाम्बारखौ नायलांदो 7 नाम्बारा बुंदो the angle of elevations of the top of a tower from a point on the ground which is 30 meter away from the foot of the tower is 45 degree the height of the tower is इंराजि बिदि बुंदो ओमफ्राय बरायनायदो गंसे टावारनि गुदि बिन्दोनिफ्राय 30 मिटार गोजानाव हासायाव थानाय मोनसे बिन्दोनिफ्राय टावारनि थिखिनिजों बानायनाय जौगा खनाया 45 डिग्री जायोब्ला टावारनि जौथायखौ बा जौथाया जागोन मा जों बेखौ दिहुननांगौ अब्ला बेयो खोन्दो गुनि जों ट्रिगोनोमेट्रिनिमोन बेयो ट्रिगोनोमेट्रि 3 खनासुवारि फंस्लु बेनि दा अब्ला बेनि जोङो फर्मुलाखौ जों मिथिनांगोन जों फर्मुला जे आखान्थि 3नि साम पिपल हेभ कार्लि ब्राउन हेयार ट्रान्सफर्म बिदिबो मोनसे फर्मुला दोङो बा जोङो ओरै दोङो जों फर्मुला बे फर्मुलाखौ मिथिनांगोन बिदि आखान्थि 3 मोनसे आखान्थि 3 नैबे हासा नैबे थोंगोर नैबे लाव आखान्थि बे हासा बे थोंगोर बिदि फर्मुला मोनसे दोङो साइन थीटानि फर्मुला जायो बे थीटा जायोब्ला बे फर्मुला मोनसे दोङो जोंना बेनि उल्था आखान्थि बे थीटा खनानि उल्था आखान्थि बाय हाइपोटेनास माने लाव आखान्थि बिदि मोनसे फर्मुला दोङो साप'ज बेयो ए बी सी बिदि जायोबा ए सी बाय ए बी बिदि जागोन अपोजिट उल्था आखान्थि of angle this theta बे थीटा खनानि उल्था आखान्थि तारमाने बी खनानि उल्था आखान्थिया एसी आरो लाव आखान्थिया एबी बिदि फर्मुला बे फर्मुलाखौ जोङो मिथिनांगौ बिदि जोङो बेखौ 3 खनासु बे फंस्लु बेयाव जोङो मोनदों दायो नायलांदोंब्ला बे फर्मुलाखौ जोङो नांगौ जागोन साम साइन बाथाय एसी बाय एबी बा नोरै मोनसे फर्मुला दोङो बेखौबो गोसोआव लाखिनो हायो some people have बेनिफ्राय जोङो मोनो साइन थीटाखौ साइन तारमाने p बाय परपेंडिकुलार बाय हाइपोटेनास बिदि दोङो some people have curly brown hair brown curly cos theta is curly brown hair b by its बेस बाय हाइपोटेनास नैबे पारपेंडिकुलार बे बेस बे हाइपोटेनास बिदि जों बेखौ मिथिनांगौ जाय खनाजों जाय आखान्थि नांजाबना थायो बे बेस जायो आरो गुबुन मोनसेया बयनिख्रुइ गोलावसिना जों लाव आखान्थि बेखौ मिथिखायो आरो बिनि खनानि उल्था आखान्थिया मा जायो पारपेंडिकुलार थोंगोर बिदि जायो बिदि बेखायनो सामपि बी बाय इट्स बिया बेस इट्स हाइपोटेनास माने लाव आखान्थि ए बी बिदि बेनिफ्राय कार्ली ब्राउन हेयार टर्न पार्मानेंटली ब्लैक TURN टर्न पार्मानेंटली ब्लैक इज इक्वल टू इनिफ्राय मा मोनो 10 थीटा माने मा मोनसे खना 10 थीटा इज इक्वल टू टर्न पार्मानेंट p बाय b माने पारपेंडिकुलार b माने बेस बिदि जों बेखिनि फर्मुलाखौ बाहायनानै जोङो बेनि बिदि फर्मुलाफोरखौ जोङो मोननो हायो बिदिबो मोननो हायो जोङो आरो गुबुन मेथडबो दोङो बिदि उल्था आखान्थि नैबेखौ गोसोआव लाखियोबा जोङो गोरलैसिन जायो बेखिनिखौ गोसोआव लाखिनो हायोबा थेवब्लाबो आङो बे सोंथिनि क्लासखौ आं उनावहाय मोजाङै फोरोंनाय जागोन दायोहाय आङो जास्ट बुजिथ'नो थाखाय आं बेखिनिखौ खालामथ'दों बे फर्मुलाखौ दायो नायदो सोंथिखौ जोङो बेखिनि फर्मुलाखौ नांगौ बे सोंथिखौ हानो थाखाय बा बेनि सोंलुनि फिननायखौ हानो थाखाय जों बेखिनि फर्मुलाखौ जोङो मिथिनाया गोनां बेखायनो आङो जास्ट एसे बुजायनानै होबाय दायो नायदो मोजाङै गंसे टावारनि गुदि बिन्दोनिफ्राय 30 मिटार गोजानाव हासायाव थानाय मोनसे बिन्दोनिफ्राय टावारनि थिखिनिजों बानायनाय जौगा खनाया 45 डिग्री जायोब्ला टावारनि जौथायखौ दिहुनना बुंदों मा बुंदों अब्ला नायलांदो जों सावगारिखौ डायग्रामखौ बाय गोसोखांनांगोन जोङो सावगारिखौ जों बोना लानो हानांगोन गंसे टावारनि गुदि बिन्दोनिफ्राय साप'ज बे गंसे टावार AB साप'ज बे AB गंसे टावारनि 30 मिटार गोजानाव होनना बुंदो ओरैहाय 30 मिटार गोजानाव
मा होनना बुंदों हासायाव मोनसे बिन्दो 30 मिटार गोजानाव थानाय मोनसे बिन्दोनिफ्राय टावारनि थिखिनिजों बानायनाय जौग खनाया ब्रैजिबा थारमाने नैयाव ओरैहाय जोङो खना सोमसिजों 30 मिटार गोजानाव बे टावारनि गुदि बिन्दोनिफ्राय 30 मिटार जानथायाव जोङो बे टावारखौ जों नाहरोब्ला थिखिनिखौ टावारनि थिखिनिखौ जों नाहरोब्ला अब्ला खनाखौ बेसेबां मोननो हायो होनना बुंदों 45 डिग्री मोननो हायो होनना बुंदों। अब्ला बे टावार AB टावारनि जौथाया बेसेबां जागोन जों बेखौ दिहुननो नांगौ। अब्ला जोंना नै बेवहाय जोङो बबे हासा बबे थोंगोर बबे लामाखान्थि बेखौ सिनायनांगोन जोङो। बेवहाय बेयो P पार बे खनानि उल्था आखान्थियानो हदाय मा जागोन थोंगोर। बे खनाजों जाय आखान्थिया नांजाबना थायो हयथ' बेयो हासा जानो हागौ हयथ' बेयो लावखान्थि जानो हागौ। नाथाय जोङो लावखान्थि होनबाथाय बयनिख्रुइ देरसिन हाइपटेनासआ बयनिख्रुइ गोलावसिन आखान्थि आरो बेसआ नाथाय बे हाइपटेनासनिख्रुइ गुसुंसिन जागोन बेखौ जोङो सिनायनांगोन। दा अब्ला बेयो ओइस ओमफ्राय बे मा जागोन बि बेस बिदि धरननि। दा बेवहाय जोंना बेस बिदि दोङो जों मबेखौ दिहुननांगौ जों बेवहाय पारपेन्डिकुलारखौ जोङो दिहुननांगौ एबिखौ दिहुननांगौ थारमाने अब्ला बे पि आरो बि पारपेन्डिकुलार आरो बेस बे मोननै आखान्थिया गोलैनाय हिसाबै जों लानो नांगौ। अब्ला जों बबे मोनसे फर्मुलाखौ जों दायो बाहायनांगोन पि आरो बि बिदि गोलैनायखौ नाय पि बि थारमाने टार्न पार्मानेन्टलि ब्लेक पि बि बेखौ जों बाहायनांगोन पारपेन्डिकुलार बाय बेस बेखौ जों फर्मुलाखौ बाहायनांगोन। दा जोङो मानो बे मोननै आखान्थिया गोलैगोन अब्लानोसो नाथाय जों कसखौ जों लायोब्ला बि आरो ओइस बिदि नाथाय ओइसखौ दिहुनथिनाखै जोङो पि ए बिखौ जों दिहुननांगोन एस ए बि सि बे एस सिखौ जोङो दिहुननो गोनांथि गैया। बिदि जास्ट बुजिनो थाखाय आं गोलाव बनायदो बेखौ जेमान हायो जों सर्टै बनायनांगोन। आं बेवहाय जास्ट बुजिनो थाखाय आं गोलावहाय बेवहाय खालामनाय जादों। दायो ए बिआ जोङो टावारनि जौथाय जोङो ओरैनो लिरोबा जोङो लिरनांगोन नाथाय नोंसोरो एग्जामाव जेसे हायो थाब खालामनांगोन बिदि लिरलायनो गोनांथि गैया जोङो सायख'नोसो नांगौ। हमबाय ए बि समान टावारनि जौथाय बे बाखिना लिराबो जागोन बि सि बेवहाय मा दोङो बेवहाय बि सि इजिकेल टु 30 मिटार बिदि दङ। अब्ला जोङो डाइरेक्ट फर्मुला बेयाव खनाया मा जादों 45 डिग्री जोङो बेखौ गोलाव खालामबाय थालासै अब्ला जों माबे फर्मुलाखौ बाहायनांगोन टार्न पार्मानेन्टलि ब्लेक 10 फर्मुलाखौ जों बाहायनांगौ। मानो पि आरो बि 10नि फर्मुलाया बिदि जायो 10निफ्राय पि बाय बि पारपेन्डिकुलार बाय बेस बिदि जायो थारमाने बे खनानि उल्था आखान्थि आरो बे खनाजों नांजाबना थानाय मोनसे आखान्थि बिदि। अब्ला 10 बेवहाय खनाया 45 डिग्री जानानै दङ 45 डिग्री इजिकेल टु पारपेन्डिकुलारा मा जाना दङ ए बि बेसआ बेयाव मा जाना दङ बि सि बिदि धरननि। प्लास 45 डिग्रीनि भेलुआ बेसेबां जायो बेखौ मिथिनांगोन 45 डिग्रीनि भेलुआ 1 जायो 45 डिग्री इजिकेल टु 1 जायो। बेयो टेबोल दंखायो बेखौ गोसोआव लाखिनांगोन नोंसोरो गासैबो नाथाय बेखौ जोङो दिहुननोबो हायो इजिलि माबायदि जायो 1 बिदि। बि सि नि माना बेसेबां जाना दं बेयाव 30 एम मिटार क्रस माल्टिप्लाइ ए बि इन्टु 1 बेवहाय 1 दोगोर नायनो थांबाथाय ए बि 1 इन्टु 30 एम एन्सारा 30 एम बिदि जागोन। आरो बेयाव अप्सनखौ आं लिरनो थालांदो। दाहाय 8 नाम्बार बे 8 नाम्बारनि सोंलुखौ नायदो सलुसन 8नि खालामसिन दायो। If the circumference of a circle is 22 cm, then the area of a quadrant of the circle is बिदि बुंदो इंराजि ओमफ्राय बर'यै नायदो जुदि मोनसे बेंखननि सोरगिदिं सिमाया 22 cm जायो अब्ला बेंखननि मोनसे जखायसिन दब्लायथिया जागोन बेसे बबे मोनसे अपसना जागोन बेवहाय बेखौ जोङो सायख'नो नांगौ। दायोहाय नायदो जोङो मोनसे बाथ्रा मिथिनांगोन बेवहाय जोङो सार्कामफारेन्स अफ ए सार्कोल माने बेंखननि सोरगिदिं सिमा बे बेंखननि सोरगिदिं सिमा बेनि फर्मुलाखौ जों मिथिनांगोन आरो बिनि उनावहाय जोङो बेंखोन्दोनि दब्लायथि बे फर्मुलाखौ जों मिथिनांगोन थारमाने एरिया अफ ए सेक्टर इंराजियै बे मोननै बाथ्राखौ जोङो गिबियावनो मिथिग्रोनांगोन। बेयो खोन्दो जिनिमोन जानांगौ बेयो खोन्दो जिनि
बे गोसो लाखिनांगोन खोन्दो 12 खोन्दो 12 नि बियो खोन्दो 12 नि बियो बे खोन्दो 12 बे सोंथियाव बेयो दोङो बे गोसो लाखि अब्ला जोङो मोननै फर्मुला गोसो लाखिनो मा मोनदोना सारकामफारेन्स अफ ए सार्कोल बेंखननि सोरगिदिं सिमा आरो जोङो जखायसे माने जोङो बेंखोनि दब्लायथि बेखौ दिहुननांगोन क्वाड्रेन्ट जोङो बेंखोनि दब्लायथि आरो सारकामफारेन्स अफ ए सार्कोल बेंखननि सोरगिदिं सिमा जों बेंखननि सोरगिदिं सिमानि फर्मुलाया मामोन जोंना आं बर'यै लिरगोन लिरनायखौ आं इंराजियाव बुंलांगोन जायफ्रा इंराजि मिडियामनि बिथांमोना इंराजि बेबायदि लिरख'नानै लाबानो जाबाय जेबो नङा जोङो जास्ट सायख'नोल'सो नांगौ लिरनायनि खुनु दरकार गैया बुजि मोननानै था बेंखननि सोरगिदिं सिमा बेंखननि सोरगिदिं सिमा माने सारकामफारेन्स अफ ए सार्कोल फर्मुलाया 2πr twice pi r बिदि बेनि उनावहाय जखायसिन दब्लायथि दिहुननांगौबा जोङो बेंखननि बेंखोन्दोनि दब्लायथि दिहुननांगोन बेंखोन्दो एरिया अफ ए सेक्टर बेंखननि बेंखोन्दोनि दब्लायथि बेंखोन्दोनि दब्लायथि समान फर्मुला मामोन थीटा बाय 360 डिग्री इनटु पाइ आर स्क्वायर बे फर्मुलाखौ मिथिनांगोन थारमाने इंराजि एरिया अफ ए सेक्टर बे फर्मुला मोननैखौ जोङो गिबियाव मिथिग्रोनांगोन अब्लासो बे सोंथिखौ जोङो बे सोंलुखौ जोङो खालामनो हागोन अब्ला दायो नायदो बेवहाय नायदोंखायो बेवहाय हियर बेवहाय बेंखननि सोरगिदिं सिमा बे होनाय दोङो बेंखननि सोरगिदिं सिमा समान बेहाय 22 cm बिदि नायदों नाथाय मोनसे बाथ्रा फर्मुला जों लिरबा बेंखननि सोरगिदिं सिमा twice pi r बिदि लिरबानो जागोन 22 cm इमप्लाइ जोङो r खौ जों लाखिबाय अब्लाना मा जागोन 22 बाय twice pi बिदि जागोन नैबे डिफाइड फर्म जागोन ओरैहाय गाहायथिं फैगोन बिदि cm जोङो 2 जों काट खालामनाय 2 जों 22 खौ रानबाथाय 10 थांगोन थांबाय प्लस r इज इक्वल टु 11 बाय pi cm बिदि जाबाय r नि भेलुआ बिदि जाबाय बे r खौ जोङो मोनबाय अब्ला जोङो बेनि बेंखोन्दो दब्लायथि दिहुननाय माने जखायसिन दब्लाय जों नैबेखौ दिहुननांगौ बुजि मोननानै ला बे मोनसे बेंखन अब्ला जखायसे माने मा जोङो जखायसे माने जों मोनसे बाथ्रा मिथिगौ जोङो कोअर्डिनेट जिअमेट्रि जोङो फंसु जों खालामनायाव जोङो मोनदोंमोन जोङो नैबेहाय भाग बिदि भाग दोङो जोङो बेवहाय मोनब्रै बाहागो दोङो मोनब्रै बाहागोनि मोनसे बाहागोखौ जों मा होनना बुंनाय जायो जखायसे होननानै बुंनाय जायो अब्ला बेयो मोनसे बेंखनमोन बेंखनखौ जोङो मोनब्रै भाग खालामोब्ला अब्ला नैबायदि महरनि जोङो मोननो थाङो बेयाव बुंखादों if the circle of a cm then the area of a quadrant of a circle माने मोनसे जोङो एरिया बेखिनि एरियाखौ जों दिहुननांगौ अब्लानो बेखौ जों मोननाय जागोन जखायसेनि जायनि पेरिमिटारा बे बेंखननि पेरिमिटारा माने सोरगिदिं सिमाया 22 cm होननानै बुंदों अब्ला बेनिफ्राय जोङो r खौ दिहुनना लानो हाबाय r खौ दिहुनना लाबोनो हाबानो जोङो बे बेंखननि दब्लायथि मोननै फिना बाहागो जखायसेनि दब्लायथिखौ जों मोननाय जागोन तारमाने बेंखननि दब्लायथि बे फर्मुलाखौ मिथिनांगोन आरो बेवहाय मोनसे बाथ्रा बेवहाय खनाया मा जाना दङ बे थीटा खनाया बेवहाय 90 डिग्री जानानै दङ गोसोआव लाखियो बेयाव मोनफ्रोमबो खनाया 90 डिग्री जानानै थायो बेखौ मोनब्रै भाग खालामोबा बिदि जों ग्राफआव मोनदोंमोन जोङो x y x dash x y x dash y o y dash बिदि बेफोर बाहागोफ्रा मा जाना थायोमोन 90 डिग्री बिदि जाना थायोमोन दा नैबे बाहागोनि जखाय सेथि जखायसे नैथि जखायसे थामथि जखायसे ब्रैथि जखायसे बिदि मोनदोंमोन जोङो बेखौनो बेवहाय दिहुननो थिनदों फार्स्ट क्वाड्रेन्ट सेकेन्ड क्वाड्रेन्ट थार्ड क्वाड्रेन्ट फोर्थ क्वाड्रेन्ट बिदि बे क्वाड्रेन्टखौ होनाय दोङो अब्ला बेखिनि बाहागोखौ जोङो मोनसे क्वाड्रेन्टनि बाहागोखौ जोङो दिहुनबानो बेखौ मोननाय जागोन एन्सारा जों अब्ला दायो नायदो
जोङो माबे मोनसे फर्मुलाखौ बाहायनांगोन बेंखननि बेंखननि दब्लायथि बे फर्मुलाखौ बाहायनांगोन बेवहाय खनाया बेसेबां जाना दोङो बेखौ मिथिनांगोन 90 डिग्री बेवहाय थिटाया बेवहाय थिटाया बेसेबां जादों 90 डिग्री बुजिनो थाखाय आं बिदि लिरबाय बेनिफ्राय फर्मुलाखौ बाहायनो थाखाय बेंखननि दब्लायथि बुङालाबासिनो आं बुंनोसै डाइरेक्ट ना जखायसेनि दब्लायथि बेंखननि मोनसे जखायसेनि दब्लायथि बेंखननि मोनसे जखायसेनि दब्लायथि बेंखननि मोनसे जखायसेनि दब्लायथि बेंखननि मोनसे जखायसेनि दब्लायथि समान थीटा बाय 360 डिग्री into pi r square थीटानि माना 90 डिग्री बाय 360 into pi ने लाखिनोसै r नि भेलुआ 11 by pi whole square बिदि equal to एबा काट थांगोन 009,436 919 तारमाने 1/4 into pi into 11 by pi into 11 by pi pi काट थांगोन ये साबा is equal to सब मा जागोन 121 by 4 11 11 into खालामबा 121 बेनिफ्राय pi ओरै जागोन जोङो pi ओरै लिरबाय जोङो बेनि उनावहाय नेक्स्ट नायलांदो ओरैहाय लिरनोसै आङो नेक्स्ट नायबोथिं नायदो 121 by 4 pi नि भेलुआ 22 by 7 is equal to 121 by 4 into 7 आरो साव थांगोन into 7 22 ओरैहाय जागोन जों काट खालामनो हागोन नामा 11 दो 11 121 11 2 22 बिदि काट थांलायबाय मा थागोन जोंनिया is equal to 77 by 11 into 7 77 4 to 8 77 by 8 same square that means तारमाने ए आंसरा मा जाखो जोंना आंसरा ए नाम्बारा जागोन 77 by 8 same square बिदि ओके ओमफ्राय बेखिनि बे आंसरा बे मोनसे जागोन जोंना बिदि दायोहाय 9 नाम्बार बेखौ नायदो सासे बलारा मोन 8 क्रिकेट गेलेनायाव लानो हानाय उइकेटनि अनजिमाया गाहायाव होनाय बादि 32016212 खारिनि गेजेर गाङा जागोन मा बेखौ जों दिहुननांगौ इंराजियाव 2 wickets taken by a bowler in 8 cricket matches are as follows 32016212 the mode of the data is what बिदि बुंदो अब्ला मोनसे बाथ्रा बेवहाय बेखौ कुइसनखौ मोजाङै बुजि मोननानै लाग्रो सासे बलारा मोन 8 क्रिकेट गेलेदोंमोन बे मोन 8 क्रिकेट खेला गेलेनायाव सासे बलारा उइकेट लानो हानाय अनजिमाफोरखौ बेवहाय होदो उइकेट फार्स्ट खेबसे खेला गेलेनायाव बियो 3 उइकेट लानो हादों सासे बलारा नेक्स्ट खेबसे गेलेनायाव सानै थामथि थार्ड गेलेनायाव बियो थार्ड प्लेयाव थामथि खेब थार्ड बिदि खेला गेलेनायाव 0 खासिबो उइकेट लानो हादिया फोर्थ खेला गेलेनायाव बियो सासे उइकेट लानो हादों ओमफ्राय 5 खेला गेलेनायाव बियो 6 जन उइकेट लानो हादों 6 खेला गेलेनायाव बियो सानै उइकेट लानो हादों 2 उइकेट लानो हादों 7 गेलेनायाव बियो 1 उइकेट लानो हादों ओमफ्राय 8 लास्ट खेला गेलेनायाव बियो सानै उइकेट लानो हादों 2 उइकेट लानो हादों अब्ला बे खारिनि गेजेर गां माने मडा मा जागोन जोङो बेखौ जोङो दिहुननो नांगौ अब्ला जों मोनसे बाथ्रा मिथिनांगोन जों खारिनि गेजेर गां दिहुननाय माने ओरैबायदि जोङो जाय माना बांसिन खेब नुजायो बेवहाय जेनेबा 32016212 बेवहाय 3 2 0 1 2 बिदि बेयाव बयनिख्रुइ बांसिन एखे अनजिमा मान बांसिन खेब जाय नुजादों बेवहाय बे मानानो बिनि गेजेर गां जागोन बे भेलुआनो बिनि गेजेर गां थारमाने मुहुत बिदि जागोन अब्ला बेवहाय 3 एकेबार नुजादों बेवहाय only 1 2 बेवहाय 2 how many 2 outcomes here
3 बेहा 2 आ खेबथाम बिदि नुजादो 0 मोनसेल' बेवहाय 1 only 1 1 आ मोननै 6 आ मोनसेल' बिदिनो बयनिख्रुइ बा बांसिन frequently बेसेबां जादो बेवहाय बांसिन most frequently number is what 2 अब्ला 2 आनो मा जागोन बे 2 आनो मा जागोन जोंना गेजेर गां जागोन बेवहाय 2 आ बयनिख्रुइ बांसिन खेब नुजाथिदो बे आन्सारा जोंना डाइरेक्ट 2 खौनो जों बुंनो हागोन थेवब्ला बुजिनो थाखाय ओरैबायदि लिरना लानो हागोन नोंसोर गेजेर गां जानाय नायबिजिरनायनि मोनसे मान जाय बांसिन खेब नुजाथियो एबा नायबिजिरनाय माननि बांसिन गले गले थानाय बिदि लिरना लाजागोन जोङो खारिखौ जोङो ओरैनो जास्ट लिरनो थाखाय खारिखौ जोङो जौगाफारियाव सोजानानैसो खारिखौ जौगाफारियाव साजायना मोनो खारिखौ जौगाफारियाव साजायना मोनो जौगाफारिया बयनिख्रुइ between lowest to largest from small to big value 0 1 0 मोनसे 1 ना 2 ता दं बेवहाय दा बिदिनो 2 आ how many 2 there 3 times 2 and 3 is how many only 1 after that 6 1 2 3 4 5 6 7 8 now which is most occurring their value बयनिख्रुइ बांसिन नुजानाय value मा 2 बेवहाय बेखायनो बेवहाय 2 आ बांसिन खेब नुजाथिदों बेवहाय 2 आ बांसिन खेब नुजाथिदों बे 2 आ बांसिन खेब नुजाथिदों बेखायनो गेजेर गाङा मा जादों गेजेर गां समान 2 answer is now which one number C is answer बयनिख्रुइ बेवहाय बांसिन खेब नुजाथिनाय माना 2 बेखायनो आन्सारा 2 गेजेर गाङा 2 mode is 2 10 number the probability of an event E the probability of the event not E is ना बुंदो जाथाय E नि जाथावना प्लास जाथाय E जायनि जाथावना जागोन मा बिदि सोंदो अब्ला बे probability जाथावना बे सोंथिनि 1 मार्क जों मोनसे फर्मुला जों मिथिनांगोन ओरैबायदि PE probability of event plus probability of not event PE dash जाथाय जानाय जाथावना आरो जाथाय जायि नि जाथावनाखौ दाजाबना होयोब्ला माना 1 बिदि जायो बिदि अब्ला बेवहाय जों डाइरेक्ट 1 जायो जों मिथिखायो जाथाय जाथावना प्लास जाथाय जायिनि जाथावनाया जागोन मा बे फर्मुला जों मिथिखागौ बे फर्मुला PE plus PE dash per is equal to 1 जायोब्ला आन्सारा B नाम्बारा जागोन 1 बिदि Number 11 the value of 9 sec square 60 degree minus 9 tan square 60 degree is मा जागोन 9 sec square 60 degree minus 9 tan square 60 degree माना जागोन मा जों बेखौ दिहुननांगौ अब्ला नायदो जोङो मोनसे फर्मुला मिथिगौ sec square theta minus tan square theta is equal to 1 बिदि जायो बे sec square theta minus tan square equal to 1 बे फर्मुलाखौ हाबानो हागोन जोङो अब्ला दायो नाय बे फर्मुलाखौ जों बेयाव बाहायगोन होदोंखायमोन 9 sec square 60 degree minus 9 tan square 60 degree 9 जों बिदि कमन ला बेयाव मा थालांखो sec square 60 degree minus tan square 60 degree equal to अब्ला जोङो बेवहाय थीटा माने माबा मोनसे खना हमना लाबाय बेवहाय माबा मोनसे खना थीटा माने खनाया समान जानांगौ जेनेबा 60 डिग्री बिदि
10 square बेयाव 60 डिग्री बिदि सेम खनाया थीटा माने मा मोनसे खना बे 6 जाबाय 6 जानांगोन 70 बाय 70 जे बे 6 जाना बे 70 बिदि जायोबाथाय बे भुल जागोन बिदि सेम जानांगोन एंगला खनाया एंगला सेम जानांगोन मा जागोन 9 into 9 बेल 1 by is equal to 9 into 1 9 ya D number answer is what answer of D number answer of D number jadi dari number 12 बे number 12 खौ नायदो माने मोनफ्रोमनि रोजा गासै 64 खन सेन्टिमिटार गोनां मोननै खनकखौ जोबथि फोनांजाबनाय जाबाय अब्ला सोमजिनाय आयतारि खनकनि बिखुं दब्लायथिया जागोन मा माबे जागोन जों बेखौ दिहुननांगौ इंराजि माने 2 cubes each of volume 64 centimeter cube are joined into ends then the surface area of the resulting cuboid is मा बिदि जों बेखौ दिहुननांगौ जोङो खनक माने माबायदि जों मिथिगौ खनक माने जोंना लावथाय अरथाय जौथाय लेन्थ ब्रेथ हाइट गासैबो जोंना समान क्यूब माने लेन्थ ब्रेथ हाइट गासैबो बिदि समान अब्ला बेखौ जोङो क्यूब बा खनक होननानै बुंनाय जायो नायदो जुदि खनकजों जुदि मोननैखौ 64 खन सेन्टिमिटार 64 सेन्टिमिटार क्यूब बिदि भल्युम माने रोजा गासै बिदि थानाय मोननै खनकखौ जोङो जरायनानै जोङो मोनसे आयतारि खनक मोनगोन बे आयतारि खनकनि जोङो बिखुं दब्लायथिखौ जोङो दिहुननो नांगौ नायबायदि बे मोनसे जों खनक मोनसे आखिनि क्यूब बे मोनसे क्यूब दिस इज ए क्यूब length breadth height all are should be same length same height same value that means length breadth height all are should be same the measurements of length breadth height all are should be same taman मोनसे खनकनि रोजा गासै is equal to 64 खन सेन्टिमिटार क्यूब that सेन्टिमिटार क्यूब बे जागोन अब्ला खनकनि रोजा गासैनि फर्मुला दोङो L खौ माने जों L माने आखान्थिनि लावथाय L क्यूब is equal to 64 सेन्टिमिटार क्यूब is equal to L क्यूब is equal to 64 को बेसां क्यूब लेनाय 4 into 4 16 the 4 again multiply 6 4 24 2 4 and 4 64 इदि 4 क्यूब लेना हागोन सेन्टिमिटार क्यूब अब्ला बे क्यूब काट थाङो L is equal to 4 cm बिदि जागोन L length breadth height all are same in this case ना अब्ला खनकनिया लावथाय अरथाय गासैबो समान जायो खनकनिया थामबा खनकनि क्यूबनि लावथाय समान 4 cm आरो खनकनि अरथाय लावथाय माने गोलाव गुवार बिदि बुंनो हायो गोलाव गुवार लावथाय अरथाय बेबो 4 cm जागोन गासैबो समान खनकनि जौथायाबो गासैबो समान जौथाय समान 4 cm गासैबो सेम बिदिनो अब्ला जोङो बेनि जौथाया बेबो 4 ओरैहाय बेनिफ्राय बेलासे 4 cm मोन होनब्ला बेनिफ्राय बेलासेबो 4 बिदि जाबाय सपोज 4 मोन अब्ला बिनि जौथाया गासै टोटल बेसेबां जागोन जों जुदि बेयो जुदि मोनसे आयतारि खनक क्यूबॉइड जुदि जायोब्ला क्यूबॉइड इन केस क्यूबॉइडनि बेलायाव 4 बेसेबां जागोन 8 जागोन गासै बेखौ जों हाइटखौनो हमना लाबाय but length breadth will be same नाथाय length लावथाय आरो अरथाय बे मोननैबो समानानो थागोन मानि बेलायाव क्यूबॉइडनि बेलायाव बिदि थामहिनबा मोननै खनकखौ फोनांजाबनानै सोमजिनाय
आयतारि खनकनि that means cuboid आयतारि खनकनि लावथाय समान सेम थागोन सेम जागोन बेयो लावथायाबो 4 आनो थागोन 4 सेम बेखौ लावथाय ना सानफाबिन लाबाय जोङो सपोज बे 4 सेम ओरै ग्रेड 4 आनो थागोन ये बेदि लावथाय अमुक अरथाय means breadth 4 cm आनो थागोन जौथाय माने height suppose this is L this is L and this is B or B and this is height is what now 4 plus 4 8 it will be 8 cm now using formula दायो formula use खालामगोन जों मा formula खौ मिथिनांगौ cuboid नि formula मा मोनसेना cuboid नि formula नोंसोर गोसोआव लाखि नैबे cuboid नि formula 2 माने LB plus BH plus HL बे formula खौ जोङो बाहायबानो बेवहाय मोनगोन फजनाबानो बे बिखुं दब्लायथिखौ जों मोनगोन cuboid नि एरिया खौ जोङो मोनगोन बा जों बिदि खालामसै ओरैहाय आयतारि खनकनि बिखुं दब्लायथि समान 2LB plus BH plus HL value amount L नि value आबो 4 आनो B नि value आबो 4 plus B आ 4 H आसो 8 जागोन plus H आ 8 into L आबो 4 आनो 2 4 बेसेबां 16 into खालामबा 8 4 32 जायो 8 4 32 आनो एड खालामजोबनानै हो प्लास खालामजोबना 32 64 16 10 7 8 80 into 8 to 16 160 cm square दब्लायथिनि सानगुदिया वर्ग सेन्टिमिटार बा सेन्टिमिटार बिदि अब्ला एन्साराव मोनसे जागोन एन्सारा नाम्बार सी आ जागोन नाम्बार सी आ 160 सेन्टिमिटार स्क्वायर बिदि 160 बिदि दङमोन बेखिनियानो